Hello everyone, good morning. बयखौबो फुङावनो जों दायो नै फुङावहाय सिखारनानै आरिनानै फारसे माने क'क्राझार फारसे आवगायलांनो नागिरदों। नै बिथिंहाय थाव सोनानै लायाबाथ' जाखाया नालाय आदार सोनानै लाखानांगौ जायो। गारियावहाय बयनिबो थाखाय आदार नांगौना। नै फुङावनो सिखारनानै आरिनानै बुग्लेब-ग्लेबनो न'निफ्राय लानो सानदोंमोन नाथाय लानो हायासै। बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांदो। नै जोङो जाय खामानियावहाय थांदोंमोन, खामानिनि थाखाय जाय जायगायाव थांदोंमोन बेयावहाय सहैबाय। आं मेन गेट दंमोन आरोना, मेन गेटखौ लास्लाबनो हायासै मानो होनोबा आङो उन्दुदोंमोन नालाय ओंखायनो लास्लाबनो हायासै। जायगाया हले समायना आरो नै दैजों भर्ति जाना दंमोन। लामायाहाय दै लोमना दंजोबोमोन। अखा बोथोर नालाय ओंखायनो दै गोजा, जेरावबो दैयानो दै। नाथाय लामायावबो जा दै, बिलो गिदिर नुबोजोबदोंमोन आङो। ओमफ्राय लाजोबासै आङो मानो होनबा आं उन्दुदोंमोन नालाय, बिराद उन्दुनो ओंखारदोंमोन उन्दुदोंमोन। नै सफैबाय, मानसिफोरा जा दङ नै बिराद फैनानै दंफैजोबखायो। माने जायहा मिथिगोन बियो मिथिखागौ जानो हागौ मानि थाखाय मा खामानि बियो। नै उन्दु बुग्लेब-ग्लेब जालायलायबाय आरोना आङो, जाय ब्रुं दाउ बाहा लालायनाय बायदि। नै आब'निया खामानिया जाखांनानै जों एसे बेरायनो थांसै। मा होनो पार्क दंनो दाउखि ब्रह्मनि ना मानि गौरां पार्क नामा, बेवहाय बेरायहैनोसै। इथिंजाय नै आब' दङ आंजों लोगोसे, माने बे आब'नि खामानियावनो थांदोंमोन जोङो। नै लोगोफोरजों सफैबाय फाइनालि दाउखि ब्रह्म गौरां पार्क ना मा बुङो, बेयाव सफैबाय जों गुमै, आं, आब'मोन आरो लोगो सासे दंबावोमोन आब'नि। आरो नै जों सफैबाय, हाबबाय। जों दायो एन्ट्रि जानोसै टिकेट लानानै। गुमैया टिकेटखौ लाबाय। बेनिफ्राय नै फाइनालि गौरां पार्क दिनैसो बेसेबा जोनोमनिफ्राय आङो क'कआव फैखायाखैमोन। बेनो फार्स्ट टाइम आंनि थाखाय। माने फैदोंमोन खनसे, थेवबो जेरावबो बेरायनाय जायाखैमोन। नाथाय बेयावसो बेरायनाय जाबाय आरोना। मालायनि फट' भिडिअ बेफोरावल' नुबाय थादोंमोन। माने क'कआवथ' रावबो आलासिबो गैया, लोगोबो गैया नालाय ओंखाय बेरायनो फैनायबो जायामोन आरो खामानिफोरबो जेबो गैयामोन नालाय ओंखाय बेरायफैनाय जायामोन आरोना, बेफोरखौ नुफैनाय जायामोन। ओंखायनो नुवाखैमोन आरोना आब'नि खामानियाव फैनायखायनो फाइनालि आं नुबाय। मोजाङानो, आंनि थाखाय समायना। एसे फट' गारि लानोसै होननानै फट'फोरबो लाबाय दसे। थिंजाय नै भिडिअखौ आब'आहाय हमनानै होदोंमोन। नै जा समायना, माने आरो अखाबो थाइफ्रिबाय थादोंमोन आरोना। अखा थाइफ्रिदोंबाबो जों फट'खौ लाबाय, भिडिअखौबो लाबाय, नोंसोरनोबो एसे सेयार खालामनो होननानै अखाबाबो लाबाय आङो भिडिअखौहाय। बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। आंनि चेनेलावहाय गोदानबा नै नायनानै लादो। जायफोरा नुवाखै, फैयाखै, नोंसोरबो फैनानै नायफैदो, बेरायफैदो। आंबो नै दा एसे नायबावनोसै बेरायनानै मा दं मा गैया। आरो अखा हानायनि नालाय, अखा बोथोर, दैज्लां बोथोरावथ' अखा हाखायो नङा होमबा लोगोफोर? बयबो मिथिखागौ दैज्लाङावहाय अखा हाखायो माइ गायनाय दिनावहाय होननानै। थेवबो बेरायबाय आरोना एसे। नै इथिंबो जायगाया ग्रिन जानानै दंथारो। मोजां नुयो आरोना जायगाखौहाय, साफा नुयो। इथिंजाय नै मानिबा मोनसे खाम्फा दंमोन, बे खाम्फाखौ आं बारा एसां नायनाय जायासै। बिथिं नै गेलेग्राफोरबो दंसोयो, नाथाय अखा नालाय बे गेलेग्रा जायगायावहाय एसे दै दंमोन। आङो दै थानायखाय बेयाव हाबहैयासै, गेलेहैयासै, नङाबाथ' गेलेनो थाखाय एक्साइटेडमोन आङो। थेवबो गेलेयासै आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै इथिंजाय दै दङ, इथिंबो दङ। नै एसे इथिं आब'जों आंजोंहाय र'थ' इथिं बेरायहैबावनो होननानै बेरायनो थांगासिनो दङ।
मानो होनोबा बिथिंजाय नुवाखै नालाय जायगायाथ' जोबोद गुवार बिथिंबो फांगासे गिदिंजायो इथिंबो गिदिंजायो ओंखाय एसे गिदिंना नायजोबनोसै ना नै आगैमोना आरो नाव काफेयाव ना मा होनो बेयाव दै हाबना दंमोन बे दैखौ माने हावखांनानै गारहरबाय थादोंमोन आरोना अखा बोथोर नालाय दै नै इथिंनिफ्राय गेलेग्रा दंसोयो जग्राबो दङ जिरायग्राबो माने जायगाखौ गारना गारबोनो बादोंमोन आरोना जि गोजोनमोन होनबाबो फुङाव सिखारनाय नालाय 4टायावनो थांदों ओमफ्राय इथिं 10टायाव सहैदों ओंखाम गैया दै गैया इदिनो सहैबाय ओंखाय थेवबो बिदियैनो बेरायबाय माने बेरायनो लुगैनायखाय बेरायनायनि उनावसो ओंखाम जाबाय नै इथिंजाय मालाय जरा जरा दंथारो दाउथु जरा जरा जोंहा बिथिं बेरायनो थांबाय आब'जों आंजों हनै दा मालायनि दाउथु जराखौ नायनो थांनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों आब'जों आंजों रायलायनानै मिनिबाय आरोना मालायफोरा नै दाउथु जरा बायदि जरा जरा दंथारो होननानै आरो बे आब'निया आरो बे पार्कआवहाय गांसो माने हाग्रा गोथां गोथां जाना दंमोन आरो बिराद मोजां बोरमाया जासोगौमोन बुब्लिस्लांगिया होननानै आरोना ओमफ्राय बेयाव मिनिबाय आरो लाबोना जाहोफै नोंहा गारियाव थिखोनानै होननानै आंबो दसे डाइलग होबाय आरोना नै नायना लादो लोगोफोर ग्रिन ग्रिन मोजांथार खोलो खोलो बार बारो बिथिं दंफां सारि सारिजों जोबोद मोजां नुयो आरोना लकेसना माने फट' लानो भिडिअ बानायनो रिल्स बानायनो बिराद मोजां आरोना आंबो बानायसाबबाय एसे रिल्स भिडिअ नै एसे भिडिअ लानानै एसे जोहोलि खालामबाय आं ओमफ्राय इथिंजाय नै दैयाबो जि दै खाथिजों लाबजों स्रो स्रो बार बारनायजोंनो फैनो बालालायदोंमोन आरोना आङो सुकुनहै मोजाङै आरो बेनि उनावहाय मोनसे धामाका माने मोजां जि नोंसोरनि मिनिथावना भिडिअ फैगोन आरोना पार्ट 2आवहाय माने भिडिअआ गोलावद्राय नालाय ओंखायनो होआसै लोगोफोर नै लोगोफोर गौरां पार्क होनो बियो ओमफ्राय गौरां दै नायनो दाउखि पार्क दाउखि पार्कबोनो ओमफ्राय नै इथिंजाय दै दोङो आरोना नै माबा र' देखायनांगोन इथिंजाय अन्थाइआव जि मोजां जना दङ आङो बार स्रो स्रो बारदों नों अन्थाइआव हा दोङो सानदो हा गैया नै स्लेम स्लेमसो बिराद जाजा खालामनाय नै दैया जि समायनाखा नै आयो नै मा होनदो इयो गौरां दै ना मा होनदो गौरां दैनो बियो लोगोफोर जि समायनाखा बाराबो जि थान्दा गुसु आराम फैदों माने सान्दुं दुंबायना एसे नै बायथिं जरा जरा दंसोयो मालाय जि जरा जराखा बैथिंबो दङ जरासे मा नायनो मालाय लोगोफोर बैथिंबो दङ ओइलाय जरासे दङ हनै मालाय हनै दाउथु जरा ओमफ्राय इथिं दै इथिं जोंबो दाउथु जरासे आरो नोंनियाव फन फैदो बाय बाय